सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 55थि गायसननाय सान फालिदों। बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद। दिनै बे आफादा 55 बोसोराव आगान होनायजों लोगोसे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै गुबुन गुबुन थावनिफोराव बे हाबाफारिखौ फालिदों। थिग बे हाबाफारिखौ गोसोखांनाय हिसाबै दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिल्लानिनो सिङाव थानाय हग्राजुलि दख'रानि मावखुलियाव सानसेनि हाबाफारिजों लानानै गाजा गोमजायै फालिनाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव आलासि महरै नुजाथिफैदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारि, बेजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर। बे हाबाफारियाव जिल्लानिनो आफादगिरि राजेश बर' आरो गाहाय नेहाथारि एम्स मुसाहारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर। बे हाबाफारियाव बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिथाङा फोरमायदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि जा गायसननाय सान, दा बेखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे हग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आव खुंदों। दा बेवहाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि हिसाबै जोबोद गोजोननाय फोरमायदों। मानो होनब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बैसोआ 55 बोसोर जाफैबाय। बे 55 बोसोर गोलाव समाव दुलाराय बर' माहारिखौ मोनसे हारि हिसाबै गायसननो थाखाय बा हारिनि गासै जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय बै समाव गायसनगिरि आफादगिरि मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारी, रुंसारि कनिकेश्वर नार्जारी बिथांमोना गावसोर कलेजाव फरायबाय थानाय समाव अर्थात गावसोरनि फरायबाय थानाय थासारिखौ लोगोसे लानानै थांफानानै बर' हारिनि गासै जेंना जेंसिफोरखौ बिथांमोना नुनानै बर' हारिखौ मोनसे मुलुग दरबाराव सिनायथि होनो थाखाय मोनसे दुलाराय बर' फरायसा आफाद बिमुं होनानै बिथांमोना गायसनदों। आरो गायसनखांनायनि उनाव बर' हारिखौ सारा आसाम आरो भारत नाङै मोनसे हारि हिसाबै हारिनि जिखिनि जेंनाफोर दङ बेखौ बोस्रांनायनि हाबाफारिफोरखौ बिथांमोना रनसायबोदोंमोन। दा थिग बिब्दिनो बिथांमोननि जि आइडिय'लजिखौ प्रिन्सिपलखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा फिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ रौतायाव जेब्ला आफादगिरि महरै एनुवेल कनफारेन्सआव बिथांखौ लाना फैबाय बा जाबाय, बिथांमोना बिबान मोनखांनायनि उनाव दुलाराय बर' माहारिखौ मोनसे राजखान्थियारि जे गादब जानाय नेवसिजानाय बिनिफ्राय उदां खालामनो थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायनि गेजेरजों बर' हारिखौ मुलुगाव मोनसे गेरेमसा हारि दानायनि जा सिमां रनसायनाय, बे रनसायनाय सिमांखौ आथिखाल बै समसिम दुलाराय बर' फरायसा आफादा मावबोगासिनो दङ। दा थिग बिब्दिनो दुलाराय बर' माहारिखौ राजखान्थियारि मोनसे गोग्गोम खालामनो थाखाय बा भारतबर्षनि मोनसे डेम'क्रेटिक मोनसे हादोराव जि डेम'क्रेटिक राइट्सफोर दङ, बे राइट्सफोरखौ मोनफुंनो थाखाय जि आन्दलन खालामबाय डेम'क्रेटिक मोनसे लामाजों, बै समाव बड'फानि जा आन्दलननि गेजेरजोंनो 1993 मायथाइयाव BSA एकर्ड जाफैबाय। थाफानानै जोंनि सोमावसारारि जा आफादनि सोमावसारनाय बेखौ एकर्डखौ BTR एकर्डखौ खालामफैनाय जाबाय। दा बेयावहाय जों मोनसे दफाखौ जों नुनो मोन्दों आरो बेखौनो गोजोननाय मोन्दों जे थोंजोङै BTR एकर्डनि गेजेरजों BTC आव थानाय मोनब्रै जिल्लानि अनगायैबो सनितपुर आरो बिश्वनाथनि जि सिमलुगुरि होननाय दैमा, सिमलुगुरिसिम बेखौ बाउन्डारि कमिसननि गेजेरजों एक्सटेनसन खालामनायनि बेयाव जिहेतु दफायाव दङ, क्ल'जआव दङ, बै क्ल'जखौ मावफुंनाय जागोन होननानै कमिसननि गेजेरजों मावफुंनाय जागोन होननानै क्ल'जआव दफायाव लिरनाय दं। दा ओंखायनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै सनितपुर जिल्लानि बे हग्राजुलि ओनसोलाव फैनानै, जिहेतुके बे ओनसोलाबो बे कमिसननि गेजेरजों दिनै नङा गाबोन जिहेतुके बियो सोसनजागोन। मानो होनब्ला कमिसना बिनि गासै मडेलिटिखौ तैयार खालामजोब्बाय। मात्र बिनि जा मडेलिटिखौ तैयार खालामखांनायनि उनाव जिहेतुके बे हादान ओनसोला बे गोलाव सनितपुर आरो बिश्वनाथाव थानाय बे बर' हारिया बा बर' रायजोफ्रा रायजो जानाय बे हा ओनसोला जिहेतुके बेयाव रिभिनिउ मोनसे अबस्थायाव फैयाखै। दा बेखौ सिगांग्रो मोनसे रिभिनिउ पर्यायसिम लाबोनानै कमिसननि गेजेरजों बियो खामानिफ्रा सोलिगासिनो, बेखौबो जों मोन्थिदों। आरो बेयाव सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजा बयबो जों मोन्थिगोन। आरो बेयाव आं दिनै नोंथांमोननि बे बिजोंनि गेजेरजों बा मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरजों आं फोरमायनो सानदों जिहेतुके बेयाव फैनानै जों गोजोननाय मोन्दों। जिहेतुके बेयाव जि पाट्टा होनायनि
फरेस्ट डुवेलार एक्ट 2006नि आयेननि गेजेरजों पाट्टा होनायनि जे हाबाफारि बियो सोलिगासिनो दङ आरो बिनि गेजेरजों जानानै कमिसननि जि खामानि मावनो गोनां बेथ' जों मडेलिटिया तैयार जानानै दङ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फोरमायनो हायो आरो बेखौनो दाखालि थांनाय नै जानुवारिनि दाखालि बावै सप्तासेनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कार्बि आंलंनि गुबुन गुबुन समाजारि आफादफोरखौ लानानै भारत सरकारनि हम मिनिस्ट्रिनि गेजेरजों सावरायलायनायाव बेखौनो आरोबाव जर होबोनाय जादों जे बाउन्ड्रि कमिसननि जि खामानि बियो थाबैनो जानांगौ आरो लोगोसेयैनो कार्बि आंलंआव थानाय जा बर'फोर ST हिल्स खालामनांगौ आरो कार्बिफोरखौ गाहायाव थानाय कार्बिफोरनो प्लेननि जि ST होनाय बे हाबाफारिफोरखौ मोनसे मोजां रोखोमै सावरायनाय हाबाफारिया जाबोनानै फैदों दा बेखौ नोंथांमोननि गेजेरजों आं जोबोद फोरमायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गायसननायनिफ्राय जिखि आइडिय'ल'जि दङ प्रिन्सिपल दङ बेनि कनस्टिटिउसननि गेजेरजों बेयाव लिरना दोननाय संबिजिरनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा आगानसेबो फासयाखै आरो बेखौ नोजोर होयोब्ला नुगोन 1993 मायथाइयाव जेब्ला BSc एकर्ड जाबाय BScआ एकर्डनि गेजेरजों बर' हारिनि गांनाय उखैनायखौ फोलोमनो हाया होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ स्क्रेप खालामनानै बा बेखौ गारनानै फिनै सोमावसारनायाव नांफाफिनदों दा थिग बिब्दिनो BLTनि अस्ट्रधारि संगठनखौ सिगनेटरि हिसाबै बै समाव BTC एकर्ड खालामहोबाय खालामखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा रायजोनो बिनायखौ दोनथ'नाय जादोंमोन दोनथ'खांनायनि उनाव जेब्ला बावैसो सिगाङाव आं बुंनाय बायदि सनिया गान्धीया जेब्ला UPAनि चेयारपारसनमोन अन्ध्र प्रदेशआव थांना तेलेंगानायाव थांनानै तेलेंगानाखौ होनाय जासिगोन ना 2009आव जेब्ला डिक्लेरेसन होबाय डिक्लेरेसन होखांनायनि 1 बोसोरनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2010 अर्थात 2010 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनो थाखाय थि खालामफिनबाय दिनैबो बे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जा भारत सरकार आसाम सरकारजों आरो जोंनि सोमावसारारि आफादजों जेब्ला बियो मोनसे एकर्ड जानानै फैबाय बे एकर्ड जाखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि साननाया जिहेतु डिभाइड आसाम 50-50 होननानै बुंदोंमोन अर्थात संकसनिफ्राय सदियासिम जि मोनसे बाउन्डारि मोनसे होनानै जोंनो आलादा रायजो नांगौ होननानै सोमावसारनाय हाबाफारिया सोलिदोंमन दा सोलिखांनायनि उनाव जेब्ला भारत सरकारनिफ्राय मोनसे स्टेट रिअर्गेनाइजेसन मोनसे जानायनि सम्भावनाखौ दोनथ'नायखौ नुनानै आरोबाव जोंनियाव जिहेतुके दिनै BTR एकर्डनि जि दफाफोरखौ नायोब्ला नुबाय जे बिनि गेजेरजों खाथियाव नो डाउट बड'लेण्डआ आबुं जायाखैब्लाबो बे खाथियाव मोनसे रायजो जाहैनाय बायदि मोनसे क्ल'जफ्रा बेयाव गासै दङ जाहैबाय दङ हिसाबै जेरै 8.3 जि दफायाव थानाय डाइरेक्ट फाइनेन्स मोनसे सेन्ट्रेलनिफ्राय फैनो गोनां बिनि हाबाफारियाबो जों खोनादों नैबे बाजेटनि गेजेरजों गासै इमप्लिमेन्टेसना जायोब्ला डाइरेक्ट फाइनेन्स फैनाय लोगो लोगोनो बिनि माखासे फाइनेन्सियेल पावारफ्रा बिनि गेजेरजों फैगोन आरो बिनिफ्राय होम डिपार्टमेन्टनि जि खामानि मावनाय नोंथांमोना खोनादों जों बयबो खोनादों DC आरो SP खौ मोनब्रै जिल्लायाव BTRनि जा खुंगिरि आयेन आफादनि गाहाय जाय चिफ बे चिफनि बेन्दोङाव थांबाय दा बे बेन्दोङाव थांनाय लोगो लोगो बियो आसाम सरकारजों थोंजोङै सासे DCआ सासे SPआ आसाम सरकारनि गासै कामानफोरखौ मानिजोबोब्लाबो BTRनि जि कामान दं खामानि दामानि मावफुंनाय बेखौ जोंनि BTRनि जाय मावफुं सोद्रोमा बिनि जोहैजों मावफुंनो हानाय गोहोखौसो लानानै फैनाय जादों दा बेयाव गुबुन मोनसे आलादायै बिथांमोननो गोहो होनाय गैया दा बेखौ नायोब्ला जोंनि जि होम डिपार्टमेन्टनि मोनसे पावार बे पावाराबो हमरा हमरि माने समान मोनसे खुंनो हानाय मोनसे गोहोसिम फैदों दा सनितपुर बिश्वनाथ आरो बे रोखोमनि गोदान जिल्लाफोर दाजायोब्ला बै जिल्लायाबो BTRआव हाबोब्ला बिनि DC आरो SPनि जि पावारनि एक्सारसाइज खालामहोनाय बियो BTRनि चिफनि आखाइनि गेजेरजों जाहैगोन दा बेखौ नोजोर बोनानै बियो फ्राय 80 to 85 बा 90% फ्राय स्टेटहुडनि खाथियाव बियो थांनानै दङ आरो बे गासै खामानिफ्रा इमप्लिमेन्ट जाखांजोबनायनि उनाव बिनि गासै प्रक्रियाफ्रा सोलिजाबलांबा स्ट्रिमलाइना
नेशन वाइड मोनसे स्ट्रिम लाइन मोनसे जायोब्ला भारत हादरनि स्ट्रिम लाइननि गेजेरजों जायोब्ला बियो खाथियाव मोनहैखानाय मोनसे स्टेटहुडनि बायदि जाहैदों दा बेयाव मोनसे आं रिप्लाइखौ होनो नागिरदों जाय बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा डिभाइड आसाम 50-50खौ दोनथ'नानै नैबे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो सोमावसारनि आफादखौ दोनथ'जोब्बाय सोमावसारनायनि खामानिखौ दोनथ'बाय होनना बुंदों दा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समाव बर' रायजोखौ नांगौ होननानै बुंनाय समाव जाय दिनै बुंग्रा जाय दिनै गोदान आफाद दादों बिथांमोना बै समाव बहा थैनानै थांनायमोन दुलाराय बर' फरायसा आफादा राजा लामायाव रेल लामायाव जथेनानै जोंनो रायजो नांगौ होनना बुंनाय समाव बिथांमोना बुंदोंमोन 40 बोसोर बड'लेण्ड जाया बड'लेण्ड बिग्रा मानसिफोरखौ सिलाइ गुलि लावथि होनानै बुनानै होखारनांगौ बै समाव बिथांमोना बुंदोंमोन दिनै आरो दुलाराय बर' फरायसा आफादा डिभाइड आसाम 50-50खौ दोनथ'जोबनानै ज्राब दोननानै जोङो खारबाय होनना बुंनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ आरोबाव बिनि जा BSA एकर्डनि गेजेराव थानाय दफाफोर बे दफाफोरा बर' हारिखौ गायसननायाव आबुं महरै हेफाजाब जानाय नङा बेखौ मोनथिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ स्क्रेप खालामफिननानै BSAखौ दोनथ'नानै आरोबाव BLTनि गेजेरजों सोमावसारनाय हाबाफारियावबो दुलाराय बर' फरायसा आफादा बाहागो लाबोनानै BLTनि जा सोमावसारनायनि गेजेरजों हाग्रामा बिथांनि सिगनेचारनि गेजेरजों BTCखौ 2003नि 10 फेब्रुवारियाव एकर्ड खालामफिनो आरो फिनै जेब्ला बे रोखोमनि एकर्ड जाखांनायनि उनाव भारतबर्षआ जेब्ला मोनसे स्टेट रिअर्गेनाइजेसन मोनसे पलिसि फैबाय 2009आव कंग्रेस सरकार जेब्ला सालायो सनिया गान्धीया अन्ध्र प्रदेशखौ बुखावनानै तेलेंगाना होनाय जासिगोन होननानै जेब्ला फोसावो 2009आव अब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो फिनै जिहेतुके बर' रायजोखौ बिनाय बे बिनायनि आन्दलनखौ दोनथ'नायसो जादोंमोन बे दोनथ'नायखौ बोखांफिननानै 2010आव मार्चबादनि कनफारेन्सआव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बै समनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 2010निफ्राय डिक्लेरेसन होनानै 2012निफ्राय 2 मार्चनिफ्रायनो सुबुं गौमा लानानै काजलगावनि गेलेग्रा फोथारनिफ्राय स्टेडियामनिफ्राय सुबुं गौमानि गेजेरजों जोंनोबो जे मोनसे बर' हारिखौ मोनसे आबुं हारि हिसाबै गायसननो थाखाय राजखान्थियारि जा गोहो नांगौ राजखान्थियारि जा मोन्थाय नांगौ बेखौ आरोबाव फिनै 2010निफ्राय सोमावसारनाय हाबाफारिखौ गणतान्त्रिक लामाजों सोमावसारनाय हाबाफारि लाना फैनाय जादोंमोन लाना फैनानै 2020नि जानुवारिनि 27 तारिख खालि बेयो मोनसे फाइनाल आरो कमप्रिहेन्सिभ ना जायखौ बुंनाय जादों फाइनाल आरो कमप्रिहेन्सिभनि मिनिङा जाबाय दिनै जिहेतुके जोंनि सोमावसारारि आफादा गोबां दङमोन दुलाराय बर' फरायसा आफाद NDFBनि मोनब्रै हान्जा आरोबाव UBPO दा जयै कमप्रिहेन्सिभ बे मिनिंखौसो बेयाव फोरमायनाय जादों आरो बे रोखोमनिनो बै समाव भारत सरकार आसाम सरकार आरो जोंनि सोमावसारारि आफाद जयै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि भारत सरकारजों आसाम सरकारजों 50-50खौ दोनथ'जोबनानै ज्राब दोननानै जोङो खारबाय होनना बुंनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि आं दिनै गोख्रोङै बुंगोन सासे मावथि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बर'नि जि थामोनथा बेखौ अराय समसिम जुजिनानै दोनगोन मानो होनब्ला दिनै बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव थोंजोङै आरोबाव मोनसे क्ल'जआनो जिहेतुके माने मोननै क्ल'जखौ मावफुंखांनायनि उनाव गासै क्ल'जखौ मावफुंजोबनो जिहेतुके आद्रा दं बेखौ जुदि मावफुङालासिनो दोनोब्ला गाबोननो दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानाय जोंहा गोहो दं आरो बेखौ दिनै आङो फोरमायगोन जाय बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिदों बिथांमोना बै समाव सिरियै रेड कार्पेटआव थानानै सरकारजों थानानै आरामाव जिरायनानै माने राजानि बायदि थांना थानानै बिथांमोना बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर' हारिखौ माने गाज्रि मोनसे लामाजों मिसलिड खालामनानै लामा दिन्थिनायग्रा मानसिफ्रा दिनै बुंफैनायाव बिथांमोना दिनै बे रोखोमनि बुंनायनि राइट जेबो गैया बेखौसो आं बुंनो लुबैदों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोंनि सोमावसारनायखौ दोनथ'नाय मोनसे बे थासारियाव दोनदों नांगौ जायोबा गाबोननो जोंनि बर' हारिखौ स्मेश खालामनो नाजाग्रा मानसिफोरनि एगेन्स्टआव जोङो आन्दलन खालामनो रेडि होननानै नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनो
गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।